জায়গাও প্রটেস্ট রেলি খাইমানি কারণকে হাইনো থাংনাय 7 তারিখও जों যতনো সাইমানো त्रिपुरा हास्टेलनि बर'गा যতनो साइमानो थांनाय 7 तारिखआव कायसा अ जागायाव पातालकन्यानि कायसा प्रग्राम तंमानि तैदो हातियो पातालकन्या प्लस बीजेपी सरकारनि कायसा प्रग्राम तंमानि अ प्रग्रामाव रोगै पातालकन्या फाइनाय हिनै जेनि लुगु कसं तंनाय बर'ग्रब बनो जवाब सानका तामो जवाब मानिले ब गोबांमानो जेनि लुगुरंनो थकिवै रां तलांखा एनआरसी रक खायनाय हिनै निनि गोबांमा बर' नरनो रां अमहायगा तलांखा आबोनो जवाब सानै जेनि लुगु कसं तंनाय रक जवाब सानमानिसै आबो कुनो तिब्रामो थानि बुया कुनो पार्टीनि बर' बुया आबोसो बताम खायगा जेनि तिब्रामो थानो माजरा एरें बेरखा बेरै जेनि वाइटिएफ संनो बाहायनो गोबांमानो केस रक रेखा हेके जों आबोनि बागैनो जों सुब तंया ताक बसकाङो जों ताइ सुब तंया बनो जों आबोनि जवाब बारिनाय आबोनो तयै तो आबो तो जनसाधारण बुसिगु बनि जे आं हनि गसिमा बायतो इंया जनसाधारण काहामखनि साइमानो बनो बनि तमुं तामु ब जुदि ओंखना एक समयो तंखना चिनि तिब्रामो थाव थानसाव तंमानि नोंखना हायपानो ब जुदि थानसाव तंमानि जुदि थानसानो जुदि हामजांमानि हिंके म हायके जोंनो याकारि थांला खामु जोंनो दकारि गला खामु चिनि लुगु गसं तंनाय रंनो दकारि गला खामु